Selilah. Betul. Boleh udah telepon. Lain kali. दा जोङो फैदों कलेन मामोनलाय कंलेनाव फैदों बेरायनो ओमफ्राय जोंहा न'खौ लाबोखादों नालाय ओंखायनो एसे बेरायनो होनना लाबोबाय खर' बाहा लाहैनो मा दं बे ओरै बिमाया टिकेट लायबाय है सिङाव सेल्फि विथ किं कं दायो हाबलांसै न'नो मामा नुयो किंनो बोरैनो थिंख्लि बेरायबावसो Ini nama Manau. Mama. ডাঙৰটো মানে পানী ভৰাইছে চাফাই হ'ব ভিডিঅ' বনাইছে নেকি Ôi kim đâu nồm ra là đang à Đây Đừng can à với pani sức sức nè Chalo. Cái này đấy cả thành cái cái áo cái gì cái Không ba Dari full dapat hai ber sliding pada soli kan ada. Malah tak menang labnang ada Terus malam ni. mana lele Ini sih lah ni bawa ni. Betul. Boleh udah telepon. Lain kali. Ini kan lihat lên blogger pedagang ini. tes kali naik Dia ada spesifiknya. lantai rồi dasar deh Sebelah gelang mentah. Hei, Naran. Ada. Selilah.
इसको फोटो मारो ये पानी हो गया फोकस लाना गिरा ले गाना गाओ वाई वाई 10 रुपये गिले में ऐसा करो अय्या वे चलो set tak mai ya दुगैनानै दाना देलायखांबाय ओमफ्राय थांसै दायो थांनो ओंखारबाय दुगैखांबाय जि सान्दुं दारा मोदानना होबाय नै नुहुरा आंना मोखाङाव अबस्था गैला फाख्रा सिख्रा नै बगास्रां गोजा नै बेयावबो अबस्था गैला दायो जानो नेबाय दस्रा मानसिफ्रा उसका जाखांनानै कुल्फी दायो थांसै नै दायो थांगोन नावमोना इसे हाबलांग्र इसे ओरै हाबलांनांगौ दा जों बेखौ नायग्रोदो जों जों दायो फैलायबाय नावकाता पार्कआव न'न'खौ मानो सान्दुंआ इमान सुब थादों नै मालाय रिल्स बानायखौ देखायना आं नोंसोरनो ओइ हौवासाया खोब्बायरा गैला नुला
मा चलो बेनो जाहैबाय नावकाटा पार्क जोहोलावफुरि पार्क बेयाव बिबारखौ पार्मानेन्टफोरसो गायलांबाय थादों दासो नै रिल्स बानायग्राफोरा चलो yes thanks भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय बेनो जोबथा जाबाय माने चलो होमबालाय एसे मोनाबिलियावसो मानसिफोर फैयो थान्दा जायोना आंनियाव सबाय दं खै थाखा 60 थाखा मोनसेयाव